आगै बिग्राय लाबोनाय गिफ्टखौ नायनो होननाय फैलाय बिसिनायाव वा मोजांथार माथो बेबायदिखौनो माबोरै बायना लाबोनो रोंनाय बिलाय रोंगानो माथो मोजांथार नुदोंना आब' औ आगै मोजांथार नुदों आंबो आगै नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनि आङो मा बाथ्रा आगै नों बिग्रायखौ लाइक खालायो नामा आब' आंनि लाइक खालाय गासैबो समान आं लाइक खालायबालाय मा जानो आं बायदि दागो नांनाय सिख्लाखौलाय सोर लाइक खालायनो सोर मोजां मोनो आब' बिब्दि नङा आगै बेबायदि साननानै गोसोखौ दासेखाय मोजां मानसिबो थायो बे संसाराव गासैबो समान जाया आं जेबो सिमां नुला आब' आं सिमां सुजुनो गिनाय मोनो आं बिग्रायखौ लाइक खालायो सोर लाइक खालायनाय नङा बिग्राय बायदि सेंग्राखौ एसेबां आखल मोजां सेंग्रा बियो नाथाय बिग्राय बायदि सेंग्रा मोननो थाखाय आंनि खाफाल गैया आब' आंहा खाफाल मोनदा आब' आं मिथिगौ बिग्राय बायदि सासे मोजां सेंग्राया आं बायदि दागो नांनाय सिख्लाखौलाय अबाव मोजां मोनो आब' आं रावनिबो मोजां मोननायनि जग्य नंला नै फाग्लि आं मिथिगौ नोंखौ बिग्राया लाइक खालायो आं बिनि मेगनाव नोंनि फारसे अननाय नुदोंथ' नोंखौ अनामोनब्ला बियो नोंनि थाखाय बिब्दि गिफ्ट लाबोनाय नङामोनथ' बेसेरा नोंखौ लाइक खालायो बिबो सिरि सिरि आं मिथिगौ मिथिला आरो इसोर आंनि गोसोनि बाथ्रा गोसोआवनो थानांसिगोन नामा आं बायदि गैजारोङिनि खाफालाव नों मोजां मोननायखौ लिरना हराखै नामा इसोर आं मा खालायनो आं थानो सुखुला आं सुदेमखौल' गोसोखांबाय थायो नाथाय आं फोरमायनोबो हाया बबे गोसोजों फोरमायनो आं जाबाय सासे निखावरि मावरिया आरो बियो जाबाय सासे दोहोनि नखरनि फिसाजो अबाव जाफुंनो आंनि मोजां मोननाया गोसोआवनो थालांसिगोन नामा आं नाम्बारखौ थलाबाय सनानिफ्राय दा बिग्रायखौ मा होनना फन खालायनो आङो मा सानगोन बिग्राया फन खालायब्ला खालायनो ना खालायला खालाय रजे बिग्रायखौ फन खालाय माबोरै नङाब्ला मालायजोंसो लाजागोन नोङो हो खालायदो बिग्रायखौ फन नाङा खालायनो नाङा नोंखौ मा सानगोन सिख्ला जानानैनो सिगां फन खालायदों नोंखौ गाज्रि सिख्ला होननानै सानगोन मिथिबाय हो दा खालाय खिन्थाखाबाय आङो खालाय नङाबा मालाय सिख्लाया लाना थांसिगोन नोंनि बिग्रायखौ हो दा खालाय हो ओइ था नोंसोरो नोङो ओरैनोबाबो मोनखाया बिग्रायखौ नोंखौ गोसोथोखाया बे आरो नोंसिनि न'नि मानसियाबो हरखाया मोजां मोननायाव रावखौबो गिनाङा नों बिग्रायखौ मोजां मोनदों होननानै मिन्थिबा नोंसिनि आदाया बिग्रायखौनो बुथारना दोनगोन मिन्थिबाय सनाखौ एसेबां फन थुबाय थादों फना मानो नाङा मा जाखोलै बालनि मबाइल दानो सेफायजागोनलै आंदों मा जाखो आंहा सनाजों रायज्लायनो मोनाबा आं गोसोखौनो फाग्ला बायदि मोनो आगोल आं रावबो सिख्लानि थाखायनो बेबायदि जाफेराखैमोन दा आं सनाखौ सानसे नुवाबानो थानो हाया सना मानो नाङाखै नोंनि फना नोंखौ सानसे नुवाबानो आंनि गोसोआ ख्लाब ख्लाब मोनबाय थायो सान्थि मोना आङो नोंखौ मोनाबा थानो हानाय नङा आं सना मा खालायनो आं जानोबो सुखुला उन्दुनोबो सुखुला सानथाम जाबाय सनाया लोगो हमैया मा जाखो आगै आं नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन थार बाथ्रा बुं दे मामोन आदा नों माथो सानफ्रोमबो सासे सेंग्राजों बाइकआव उथिनानै फैबाय थायोनो सोर सेंग्रा बियो आदा आं नोंनो खोन्थानोसो सानबाय थादोंमोन आंनि लोगो आं खोनानायाव बे सेंग्राया मोजां आखलनि नङा दै सोर होननाय नोंनि सिगाङावलाय सोर लागायखौ नोंखौ बुंदों सासे मानसिया बे सेंग्राया मोजां आखलनि नङा दै लोगो हमना ला दे बेखौ नाथाय आदा आंसो मिथिगौ बे मोजां नंगौना नङा मालाय होनबा आं मानो फोथायनो आगै मा नों आं होननायखौ फोथाया नामा आं नोंनि गाज्रिखौ माब्लाबाबो लुबैया आगै सना नों आंखौ अनखायाबो दे हे ने उल्थाखौसो बुजियो
आगै आं गाज्रि होननानै खोनादों बे सेंग्राखौ। नों मानो लोगो हमबाय थानांगौ दे बेखौ? मानो लोगो हमनाङा? नोङो मोनसे बाथ्राखौ बुंग्रोनाय आंनो। नों बेखौ लोगो सानोना नों लोगोनिख्रुइबो बांसिन मायबासो? आदा, आं नोंनि सिगाङाव बुंगोनसो सानबाय थाखादोंमोन। आं मालायनि खुगानिफ्राय खोनानायखौ लुबैखायामोन। आं बे सेंग्राखौ मोजां मोनो आदा, आरो बिबो आंखौ जोबोद मोजां मोनो। आंखौ जोबोद अनो आदा बियो। बे गाज्रि आखलनि नङा। आगै, खायसे मानसिखौ मोनथिनो थाखाय गोबां सम नांगौ जायो। नोङो एसेबां थाबनो मानसिखौ फोथायनो नाङा। नों बिबदिनो खादे आंनि मोजांखौ लुबैखाया। नों आंखौ अनखायाबो। माबायदि बुजायनो आं नोंखौ? नों मोजां मोननाय गैयि मानसियालाय मा बुजिनो मोजां मोननायखौ? नों आंनि सासेल' बिनानाव। आं नोंखौ गावनिख्रुइबो बांसिन अनो आगै। नोंखौ थार लामा देखायनाया आंनि कर्तब्य आगै। आं डाइरेक्ट बुङाखै बे सेंग्राया गाज्रि होननानै। नाथाय सम ला सोरबा मानसिखौ मोनथिनांगौबा। बेबायदिनो जानला मोनला फ्रि जालाबायनाङा। आदा, रादाया गाज्रि सेंग्रा नङालै। आंखौ एसेबां अनो। आंखौ एसेबां केयार खालायो, एसेबां अनो। रादानि मोजां मोननायखौ नोंसोर माबायदि देखायनाङा आदा? रादाया गाज्रि नङा आदा। नोंसोर मानो फोथाया? बे आंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो। आदाया मा थार बाथ्राखौनो बुंमारदों नामा? मा रादाया गाज्रि नामा? आंथ' दिनैसिम रादायखौ बिब्दिसिम गाज्रि मोनाखै। आदाया मानो बेबायदि बुंखो? ना रादाया गाज्रिमा? सोरखौ फोथायनो आङो? सोरनि बाथ्राखौ लानो आं? आदायाबो आंखौ अनो। आदायानो आंखौ उन्दैनिफ्राय फेदेरबाय। आं आदानि बाथ्राखौ खोनासङालासिनो माबायदि थानो? आदाया आंखौ रादायखौ लोगो हमनो होआखै। नाथाय आंनि गोसोआ जे मानिया। आं रादायखौनो मोजां मोनो। मा खालायनो आं सोरखौ फोथायनो? अबाव मा खालायनो? लामाखौ नागिरना मोनला आं मिथिगौ आं रादायखौ लोगो मोननाया गोबां सम जायाखै। नाथाय दिनैसिम आं बिनि जेबो गाज्रि आखलखौबो नुवाखै माथो। मा खालायनो आङो? आं आदानि बारगा खामानि मावनानै आदाखौबो दुखु होनो हाया। मा रादाया बेखौनो मोजां मोनमारो नामा? बिनि आखला गाज्रिमोन नामा? बियो मा आंखौबो ओरैनोसो मोजां मोनखादोंमोन नामा? सोर बुंनाय? अबाव खोनानाय आदाया? नंमारगौना नंमारा बाथ्राया? सना! आं फाग्ला जालांगोन, थैलांगोन। नों मानो बेबायदि खालायो? नेक्स्ट टाइम बेबायदि दाबो खालायबाव। आं थैलांगोन। मा जाखो? नों एसेबां सम मानो मबाइलखौ अफ खालामनानै दोननाय? आं बेसेबा टेनसन जादों। बेबायदि दा खालाय। अफ खालायाखै रादाय, कारेन्ट गैयामोन। नों खेबसेथ' बुंनो हागौना सोरनिबा मबाइलजों फन खालायनानै आंनि गोसोआ बेसेबां गिनाय मोनदोंमोन गुलुब गुलुबनो। दासो सान्थि मोनबाय आं। नों आंखौ एसेबां मोजां मोनमारो? आं नोंखौ गावनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। आं नोंनि अनगायै थांना थानो हानाय नङा सना। नोंखौ खाथियाव मोनाब्ला, नोंजों रायज्लायनो मोनाब्लानो आंनि गोसोआ फाग्ला बायदि जाजोबो। मा खालायनो मा मानो मोनो आङो। रादाय, नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोना? नों आंखौ मोजां मोनो जेला नों आंखौनो जुलिबो लागोन ना? ना नों ओरैनो टाइम पासनि थाखाय मोजां मोनदों आंखौ? आं मिथिगौ सना, नों आंनि फार्स्ट मोजां मोननाय नङा। नोंनि सिगांबो आं गोबां सिख्ला मोजां मोनदोंमोन। आं दिनैसिम रावबो सिख्लाफोरखौनो नों बायदि मोजां मोनफेराखै। नोंनो आंनि गिबि मोजां मोननाय। जानो हागौ आं गोबां सिख्ला मोजां मोनदोंमोन। नाथाय बिसोर सिख्लाफोरनिसिम आं बेबायदि फिल फायाखैमोनानो नोंनि थाखाय जेसेबां फिल फायो। नोंखौ नङाबा थानो हाया आङो। बे मोजां मोननाय नङाबा मा आरो सना? नाथाय आं माबायदि फोथायनो रादाय? नों जुदि आंखौबो साननैसोनि उनाव अहाबाय होननानै गारोबोला मा जागोन? आं रावखौबो फोथायनो हाला। नों बेफोरखौ मा बुंदों सना? दे आं मानिना लायो आं गाज्रिमोन, आं गाज्रि सेंग्रामोन। नाथाय नोंखौ लोगो मोननायनिफ्राय आं सोलायजोब्बाय। आं आगोलनि रादाय नंला। आं सोलायबाय।
आंखौ फोथायनो नाजा। मानसिखौ मोनथिनो थाखाय एसे सम नांगौ। नोंथ' बेबायदि नङामोन। नों मानो हरखाब सोलायखौ? सोरबा मायबा बुंदों नामा? बुङाखै, नाथाय सोरबा मानसि गिदिरा बुंदों बे सासेया सासेखौ मोनथिनो थाखाय एसे समनि गोनांथि जायो। बेखायनो आंनो एसे सम नांगोन नोंखौ मोनथिनो थाखाय। आं दिनैनिफ्राय नोंखौ लोगो हमथ'ला। सना, बेबायदि दाखालाय। आं नोंनि अनगायै थांना थानो हाया। सना।